हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। दा नै पासताल' जादों। पासता आं न' लिरनो नागिरदों नालाय, ओंखायनो फुङावनो हा गाखोनो नागिरदों आङो। लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। हाखौ गाखोनखांबाय लोगोफोर, एबार लिरनोसै।
लिरखांबाय नै आंहा न'खौ ओरैनो सिम्पोल लिरबाय आं। गिदिरखौ थुखैखांबाय खस्थ'आव थांनो देलायनोसै। लोगोफोर नै दा बेलासि जाबाय, बेलासि सम जुमाय संनो नागिरदों आंहा बैसागुनि दिनैसो जुमाय संनो नागिरदों। दिनै संनो गाबोन संनो होनैनो संनायानो जाया। दिनैसो संसै आङो। थौआबो गिदिर गैया, फिसायावनो एसे संनोसै नै। थौखौ जानबाय आङो, बेयावनो खेबनै संसै आं। थौ गिदिर गैया। जौ संदों बैसागु बोथोराव आरो जोंनि भिडिअखौ लाइनाव लांदो ओमफ्राय साबसिन खालामनानै होदो दे लोगोफोर। बेखौ हरबाय नै आं। जुमाय एरननो थालिर बिलाइ रेडि खालामखाबाय। संग्राय सिङाव थालिर बिलाइखौ सोनानै दोनसै जुमायखौ। नै जानथाया आंना सोनानै दोनसै। मोनबाय नै जुमायाबो। मोनासि जालायबाय नै जुमायखौ एरनबाय लोगोफोर। एरननानै दसे गुसु जाहोनोसै। नै जुमाया एरनखांबाय, एसे गुसु जाहोनानै एमाव फुनसै। लोगोफोर नै एमाव फुनसै। एबार मोनालायथारबाय, ओंखाम ओंख्रि संनाय माबाय। एमावखौ थरसे होनोसै आङो। एमाव फुनसै नै। लगायखांबाय नै लोगोफोर। एबार नै सोनानै दोनसै। आं दहाय स्कुलाव ओंखाम जानाया उदैया गिदिर जालायलांबाय नामा? जाबायबा ओंखामा। माइब्रा माथा लगायनाय। आंनि होना जौमाय बैसागुनि। हेल' लोगोफोर, जोंना जौआ मोनबाय। ओमफ्राय जों मबाइलखौ साबसिन खालामनानै होदो। साबस्क्राइब जोंनि भिडिअखौ दे लोगोफोर अननानै। सेरखांबाय, एबार खोबनानै दोनसै। बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक खालाम लोगोफोर।